नंगौ बे समाव दं आङो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला ओनसोलनि सान्तिपुर गामियाव बावैसो सिगां एपिएससि आनजादनि रिजाल्ट होनायाव एसिएस रेंक मोननो हानाय बिथां रबेन दौरिनि न'आव बे समाव दं आङो। नेभियाव साख्रि मावनानै हाजिरा लाखांनायनि उनावबो बिथाङा एपिएससि आनजादाव क्वालिफाइ जानानै एसिएस रेंक मोननो हानाय बिथां रबेन दौरि बिथांजों बर' खौरांनि गेजेरजों दसे सम माखासे बिथांनि जिउ जारिमिन आरो माखासे खोथाखौ जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानि। जिथु नोंथाङा नेभियाव साख्रि मावनानैबाबो नोंथाङा रिटायार लानायनि उनाव एपिएससि क्वालिफाइ जानानै एसिएस रेंक मोनदों, मा फोरमायगोन? आं जोबोद गोजोननाय मोनदों। आंनि ट्रुथफुल एफर्ट, पेशेन्स, डिटारमिनेशन, हार्डवर्कआ खामानि होदों आं सानो। इसि बा सिभिल सार्भिस एग्जामा माने लं स्टेन्डिं स्ट्रागल थायो आरो गोनां जायो। आङो लास्ट 2-3 इयार्सनिफ्रायनो प्रिपेयार खालामबाय दंमोन। इउपिएससिबो एटेम्प्ट खालामदोंमोन। बिनि उनाव आं रिटायार जानायनि उनाव एपिएससिखौ एटेम्प्ट खालामबाय। माने आं फरायनाया एटलिस्ट सानसेयाव 10 घन्टा फरायनो मोनदों। बेनो आंखौ हेल्प खालामदों। आरज गाबो जे इडुकेसना जुदि बिए दं बिनि उनावनो एपिएससि एग्जामखौ एटेम्प्ट खालामनो हायो। स' गासैबो एटेम्प्ट खालामनांगौ हागौमानि आरो एबिलिटि हिसाबै स्टाडि खालामनांगौ आरो हायोबा कचिं लानांगौ। आजिखालि माने कम्पिटिसन जाबाय नालाय कचिं लाबा साबसिन जायो। बेनि आगोलनो जुदि सेल्फ स्टाडि खालामबा मोजांसिन। जुदि माने थान मोनोबा गोसा मोनोबा कचिं लानानै साक्सेस जागोन होनना सानो आं। बेसेबां बोसोर मावबोदोंमोन नोंथाङा नेभियाव? आङो 15 इयार्स मावदोंमोन नेभियाव 2008निफ्राय 2023 हालासै। ओमफ्राय लास्ट इयार रिटायार जायो। बिनि उनाव रिटायार जानायनि उनाव आङो प्राइभेट स्कुलाव ओरैनो सिखायोमोन गथ'फोरखौ फ्रि अफ कस्ट। जिहेतु नोंथांनि जाफुंसारनायनि आन्दोआव नोंथाङा सोरखौ साबायखर होननानै गिबियाव बुंनो हायो? फार्स्ट अफ अल आंनि वाइफ, आंनि आइ आरो आंनि गासिबो रिलेटिभ्स। जोंहा फादारा दा गैया, फादार थाबा फादारनो आं होगौमोन। तथापि जुदि अख्रांसानिफ्राय नाहरबायदों आं फादारनोबो आंनि माबाखौ होयो, साबायखरखौ। आरो आंनि फादारा आगोलनिफ्रायनो गोसो दंमोन जे आं डक्टर जानो नांगौ बुङोमोन। आंखौ हदाय सासे अफिसार बा डक्टरनि लाइनावनो सानोमोन साबजागोन होननानै। बाट फाइनान्सियेल इसुनि थाखाय आङो नेभि जइन जानो लागा जादोंमोन। आथिखालनि लाइमोनफोरनिसिम माबा मोनसे मा मेसेज होगोन नोंथाङा? मेसेजखौथ' आजिखालि डिजिटेल लाइफ ससियेल मिडिया बारा जादों। ससियेल मिडियायाव बेड साइडबो दं, नेगेटिभ साइड आरो पजिटिभ साइड। जों जुदि पजिटिभ साइडखौ लानो हायोबा बेनिफ्राय जुदि फायदा उठायनो हायोबा माने मोजांखौ पिक खालामनो हायोबा माने लाइफआ साक्सेसफुल जायो। आजिखालि फिंगार टिप्सआवनो गासैबो निउस मोनो बा इलिगेल किसुमान माने इउबो एडिक्ट जायो, बियो जाना। आरो आं नुनाय हिसाबै समाजाव बा जेराव थाङो बारबा सपनो बा दखानाव आजिखालिनि निउ जेनेरेसनफोरा जयैनो पाबजि गेलेयो, सोरबा फिंगार टिप्सआवनो। बेफोरखौ खालामनायनि एक्सेप्ट जुदि फरायनायाव माने टेनसन होयोबा माने बेनिफिट जागोन, नोंनि लाइफआ साक्सेस जागोन। बा नोंनि लाइफल' नङा, नोंनि फेमिलि बा नोंनि समाज, जों बर' हारिखौ दावगाहोनायाव हेल्प खालामगोन आं सानो। जिहेतु नोंथाङा एसिएस रेंकआव मोनबाय, रायजोनिसिम गिबियाव नोंथाङा मा खामानि मावनो होननानै सानो? फार्स्ट अफ अल आंनि बुंनाया जागोन एज इक'नमिक स्टुडेन्ट आरो आंनि एक्सपिरियेन्स नेभियाव थाना फैनायनिफ्राय आं फरेन कान्ट्रिसआव थांदोंमोन। नेसनेल स्टेटआव थादोंमोन, गासिबो स्टेटआव। मुम्बाइनिफ्राय आन्दामान निकबाराव दंमोन, बाइजागाव दंमोन, दिल्लीयाव दंमोन। बेनि उनाव फरेन कान्ट्रिज बुङोबा श्रीलंकायाव थांदोंमोन, सिंगापुर थांदोंमोन, भियेटनाम आरो मलदिभ्स बायदिसिना जायगायाव थांदोंमोन। आरो वेस्ट एसियान कान्ट्रिस थांदोंमोन, जेरै दुबाइ। बेनिफ्राय फरेन कान्ट्रिसजों जोंनिया फ्रेन्डलि कान्ट्रिसजों एक्सारसाइज जायोमोन, जेरै रासियान, आमेरिकान आरो आफ्रिकान ट्रेनिं जायोमोन जोंनि लोगोआव। स' आं बिराद डाइभार्स फिल्डआव खामानि मावनो चान्स मोनदों। आरो इण्डियान एम्बासि, जोङो मालदिभ्सआव थांनायाव बा श्रीलंका थांनायाव इण्डियान एम्बासिया मालदिभ्सजों इण्डिया क्राइसिस जादों, बे समाव जों हेलिकप्टार हैदोंमोन। हैनायाव क्राइसिस जानायाव थारमाने माबायदि इण्डियान एम्बासिया हाइ कमिसनार खामानि मावो बेफोरखौ आं बिराद एक्सपिरियेन्स मोनदों। बिनि उनाव आं दा सानो जे
जोंनि बिटिएडिखौ माबोरै डेभेलप खालामनांगोन जोंनि माने ल' डेभेलपनि रिजोना जाबाय जोंनिया पुर पार केपिटा इनकाम माने ल' बेखौ डेभेलप खालामनांगोन हायोबा जों एफडिआइखौ बारायनांगोन फरेन डाइरेक्ट इनभेस्टमेन्ट थ' इन्डियायाव अलरेडि डिफेन्स सेक्टराव 100% फरेन डाइरेक्ट इनभेस्टमेन्टखौ एलाउ खालामदो पारमिसन होदो स' जोंनि बिटिएडि एरियायाव जुदि फरेन डाइरेक्ट एफडिआइ जुदि एमएनसि बा एफडिआइ जुदि बहायनो हायोबा माने एस्टेब्लिश खालामनो हायोबा माने जोंनि बर' हारिनि स्किल बा आनस्किल वर्कार्सफोरा खामानि मावग्राफोरा थारमाने एमप्लय जागोन होनना आं सानो आरो बिदिनो इनकामा जागोन पार केपिटा इनकामा बेनि उनाव हेल्थ केयार बा इडुकेसनखौ माने केरि फरवार्ड खालामनो हागोन होनना आं सानो